फागिया बायसानि ओमफ्राय गस्ला खुनो आं र' जारबायदि हांगारसो माथो सिरि आं बाबायसो आं जि थलायबावसो खुदा आखाइजों मबाइल नायबाय थाबाय आंनो फन हरबाय आरोना बिसोरो फन हरनानै आङो दा फन हरगोन होननानै आंखौ थगायनानै ब्लड फैबाय बिसोर जानाव दंफैखायोमोन बिसोरो दा सैथाननानै बिसोरो सिर सिर फैखांबाय फिनबाथाय फोनखागोन दिनै सुलां दिनैनो लास्ट का जोंना सानब्रै जायो हलिया सानब्रै मेला दं नालाय देग्लाय गिदिरनो दा हराव देखायनोसै आङो नोंथां जोंना फुजाया बियो गिदिरसिनना हलिया मोनसेल' जायो जेरावबो जाया खोमा ना बेलेग बेलेगाव जायो खोमा ओं बेहायल'सो जोंना बेनो बांसिन गिदिर जायो हलिया ओमफ्राय दुर्गा फुजायाथ' मेरला जायो न'खौ जोसिथारगोनहाय आंनि बे गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनैनि लास्ट बे हेपि हलियाव लोगोफोर माने आं फार्स्ट टाइम भिडिअ बानाय मोनासै नालाय बिसोर माला फैगोन आं जेबो मिथियानो ओंखायनो दा नायलांबाय थादों लोगोफोर जाया मबाइलावनो देखायनो आं माबायदि जाखो हालोदा फै गिलिंसै नै नाय मबाइलाव नाय आङो मालाय फै गोदो गोदो उन्दुदोंमोन बिदि जायो जाखासै थर मामाखौ रेसिपिखौ Susu apa nih mau benda mana punya? Ilaijan. Sonia lai. Cikunja. Sonia ada. Siri. Fui thằng ni sana tuksin na. Ai fui. Fui na fui. Fui thằng na fui ni fui. Fui be. जों फोननाय बावै सासुथार गाइसमोन जों दायो थ' फै थांलाङो थांदो Apa itu hanggar? Ini mah hanggar stasiun itu nih hanggar. Iya bener. Deh, dadah. Iya. Boleh. Lupa no mansion dia nalar itu macam mana dan mansion dia betul lagi sama mulai. Itu nanti malah ni semua habis naik terus na. Sekolah.
मोनसे मोनथिनानै ओमफ्राय दायो थांफिनसै आरोना गामिनि गेजेराव ओंखारबो मानसि थगाय नामा बिमाया थगायलायथारो फटक दे फै दायो प्रग्रामाव थांनो रेडि जाबाय आरोना लोगोफोर ओंखारखांखाबाय आङो दा देखायसिगोन दसेनि उनाव लोगोफोर आंना बिबोनाङा लाइफआनो बेलेगखाथार न'नि फेमिलिफोरजों ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो दिनै भिडिअ'आ दामाखा जागोन होननायसो आं बे बिमा मोना प्रग्राम नायगोन आरोना सौथुसिगोन आं हर न'थ' न' बेखायनोसै जोंना खाथिथार नालाय नै बै नुहुरनायावनो आरोना लोगोफोर मोसाबावसो आंना बिमाया आसलखाथार मा बाबुसोना लोगोसे ए बाबुखौ देखायनांगौनो सुना बेगानो मोननै बिमाफ्रा जाना जि मामा इन्जयखा लाइफआनो बेलेगखा आरोना खाथिखा नालाय जोंना ओमफ्राय दुलसिन थांबानो मोनो आरोना ओरैजा जोंहाना फेमिलिफोरा गावस्रासिन आरोना जोङो दखानाव बिसोर प्रग्राम नायगोन नालाय मोसानाय ओमफ्राय जोङो दसे बेरायनो नागिरदों आरोना थांखायोमोन नालाय देग्लाय मोना एक्सकिउज मी आदा आयु आं स्क्रिनलासो हा हाय बाल खुलुमनाय पाइसे गया दखानाव दायो जों गय खावबोदों गय बाजैया नालाय अखाफोर गावदां आरोसो Subscribe kalam Binanauni channel ko. Bang sabam zain ro. Moso soja. Ayam sekolah aja. Anggur rosmil lagi deh. Ini lah yang kalah sih. Gak keren guncanda. Ayo, bilang saya suka. Sekarang nang lagi nih. The next day.